बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो बिटिआरनि बायजोआवबो हा रानगासिनो बिटिआर सरकारा। हा मेला आरो हा राननाय हाबाफारिनि गेजेरजों होगासिनो हा। बिसायख'थिनि सिगां खोथा होनाय बायदि बिटिआर गोरोबथानि दफाजों फोनांजाबनानै हाग्रा मोनथाय आयेननि गेजेरजों हा होगासिनो बिटिआर सरकारा। थारैनो बेखौ बुंथारनांगोन, बिटिआर सरकारनि हाग्रा बिफानखौ सामलायबाय थानाय रनजित बसुमतारीनि गोख्रों हाबा मावनायाव 2 बोसोरावनो गोबां हा गैजायै रायजो राजाफ्रा हा मोनफुंनो हाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोराव दिनैसिम बिटिआर सरकारा रोजा रोजा नखरफोरनो हा राननानै होबाय। दिनैबो फिन खेबसेबाव उदालगुरि जिल्ला 3 नं आमजुलि आरो मासबाद ओनसोलनि गासै गं 1202 हा गैजायै नखरफोरनो हा राननानै होयो। उदालगुरि मासबादनि आस्राबारि सेन्टाराव दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों हा गैजायै गासै गं 1202 नखरफोरनो हाखौ राननानै होनाय जायो। हा राननाय हाबाफारियावनो जर'खायै बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी, डक्टर नीलत स्वर्गियारी, उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो मेरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा। फरायसानि गेजेरजों जिहेतु दिनै हा राननाय जाबाय, बे समावहाय मा बुंनो बिमाजुलि आरो मोनसेया मामोनलाय जोंना दा थांगोना जों मासबाद, बे मोननै माबानि आन्दाराव रेन्जनि आन्दाराव जोङो गासै 1202 सा हाउसहोल्डनो थाखाय हा बा सुबुंनो थाखाय जों हा होनो थांगासिनो दं, बा जोङो बिमाजुलियाव दा होखांबाय। दा 440खौ जों बहाय होबाय। हा होनानैनो जे जोंनि समस्या जोबदों जों बेखौ सानाखै। मानोना जोङो बर' फिसाफोरा बा आसामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि माहारियानो बा फिसाफोरानो हानि फिसा होननानै जों मिथियो। गुबैयै जोङो हा सायाव थाग्रा, गोदोनिफ्रायनो जों हायाव रायजो जाबोनाय, जुग जुग जारिमिना मिन्थियै समनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय। नाथाय बे 7,000 रायजो जाबोनाय बर' हारिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि दिनैसो जोङो हानि फोरमान बिलाइखौ मोननो थांदों। जेखियानो जा बेफोर गासिबो जालांबाय थालांबाय, गोदोनि बाथ्राखौ रायखांनानै लाब गैला। दा जोङो माबायदि राहाजों जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां राहा लामाजों दैदेनलांनो हागोन, बे मिजिंजों खावलायनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गुफुं समाज दानायनि गेजेरजों, गुफुं माने मिजिंजों गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो नागिरदों। जायनि जाहोनाव नेरा नेफेरा नाजाथाबनायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामा बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि इडुकेसननि जा माबामोन थासारिमोन, बेखौ जोङो आसामनि गेजेराव जौसिन थाखोआव बोखोनो हाबाय। बेवहाय नोंथांमोननिबो हेफाजाब दङ, रायजो राजानिबो हेफाजाब दङ। खिन्थु माखासेया मोनसे बाथ्राखौ मिडियायावहाय ओरैनो ससियेल मिडियायाव बायदिसिना सावरायदों, माने माबा मोनसे खालामदों नामा जायनि जाहोनाव बर'फ्रा दिनै 97% लानानै पास जानो हादों होनना। आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो। बिसोरबायदि मानसिया माने बिमानि गोरबोनिफ्रायनो गाज्रि साननानैसो जोनोम जाखानायफोर खोमा होननानै साननो लुबैयो। बे समाव नुनो मोनदों हानि पट्टा राननायनि बेलायावहाय गुबुन गुबुन हान्जाफोरा बान सलायनाय, मुं सुलायनाय बेखौ नुदों। थांनाय बारावबो मासबादाव जेब्ला हाखौ होदोंमोन, बावहाय सासे MCLA होनदों बेयो BPFनि समनि रेडिसोमोन। आं मोनसे फोरमान होनो नागिरदों, दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय, शिबसारनि बानजायनायाव 3 नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो सार्भे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सार्भे खालामनाय जादों। बे ड्रन सार्भे खालामनाय समाव BPFनि मानसिफ्रा मा होनदों, हैद जाम्बाफोर थांनो नाङा, बे प्रमद बर'नि मिथिंसो, फेरेंगानि मिथिंसो, फेरेंगा प्रमदनि आखाइजों हा होनायखौ लायो नामा। जोंनि सरकारा फैगासिनो दङ, जोङो बावैसोनो माने हाखौ राननानै होगोन। दाना बाथ्राया जादों, जाय BPFनि लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौ हा लानो नाङा प्रमद बर'नि आखाइनिफ्राय, फेरेंगानिफ्राय होनदों, बै BPFनि लिडारफ्रानो गावसिनि मुंखौ थिसननायनि थाखाय गामियारि ओनसोलाव जे मोनसे सान्दा खांलायनाय जाया होनबा, बे सान्दायाव BPFनि लिडारफ्रानो फैसा होदों। खाम्फायानो 40 बिगा हा दं बे जायगायाव, 40 बिगानि दाखालि फैसा हरदों, खिन्थु खाम्फानि मानसियानो बादा होदों BPFखौ दाफै होननानै। गोनो गोथो बाथ्राया, बिसोरनि साननाय हनाया बिराद गोनो गोथो। गावसोरो हा होगोन, हाखौ लानो नाङाबो होनगोन,
बिसोर होनाय नङाबो होनगोन थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो बिसोर नस्थ'सो खालामदों दानिया कुइसना फैदों फाग्ला फाग्ला बे बिपिबाखि सरखाराव फैबावो आरोबाव हा राननो खाबु मोननो आयेन बेरेखायै जिहेतु हा दखल खालामनानै गोबां बागान बायदिसिना बेखौ कमप्रमाइज दान मोनथामनि थाखाय जोङो मोनसे इनकुवेरि कमिटि बानायनाय जादों जोंनि MCLA मानव गेदेर माधब सेत्री बिथांनि दैदेननायाव बे इनकुवेरि कमिटिया आंनावथ' ब्लेक एन्ड व्हाइट गासिबो रेकर्डआनो दंजोबखायो जेराव आं हा आरो हाग्रा बिफानखौ सामलायगासिनो दङ बे रिपर्टफोरखौ आंबो जमा होसिगोन आरो बिथांमोना इनकुवेरि कमिटिया माबा खालामनायनि उनाव जों आयेन मोनसे बानायगोन अदालगुरियाव दुखुनांथाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों अदालगुरिनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों अदालगुरियाव 2 नाम्बारि टि गार्डेन बानायग्रा मानसिफ्रा रावबो जमा हैयाखै गावसोरनाव टि गार्डेन दं होननानै नोंथांमोननि मिडियाखौ लानानैनो आं बे खामानिखौ मावगोन जोंनि सरकारा मावगोन प्रशासना मावगोन सिन्था खालामनाङा 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन